सा-सानजा भारतनि मणिपुराव जानाय हिंसायारिया दासिम हादरनि गुबुन मोनसे देरसिन जाथाय। दासिम दुलाराय भारतनि गेजेरावनो गोसारदों मणिपुरनि हिंसायारिया। नाथाय मणिपुरनि हिंसायारि जाथायनि अरा दासिमबो दोमो दोमो खामगासिनो। गोबां रैखाथि हानजा थिसनबाय, नाथाय मणिपुरनि हिंसायारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो। बे हिंसायारियाव सुबुंथि गैयै बायदि जाथायफ्रा दासिम गोबां जालांबाय। माब्लाबा आइजोफोरखौ मान गैयै खालामनाय, माब्लाबा तालिबान साजा होनाय बेफोरबायदि जाथाया मणिपुरनि हिंसायारियाव सोमजिदों। जाहोनाव मणिपुरनि जाथायखौ लानानै हादरनि जायगा जायगा गोबां हानजा सुरनाय, हस्रि खावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो आइजलाव गोबां रोजा रोजा सुबुंफ्रा मणिपुराव गोजोन थासारि फैफिननांगौनि मोनसे गेदेर हानजा सुरदों। थारैनो मणिपुरनि हिंसायारिखौ फोजोबस्रांनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मा बिफाव लादों? बे बाथ्राखौ हादरनि नोगोरारिफ्रानो सोंथि खालामगासिनो। ओरैहाय सा-सानजा रायजोनि बिजेपि दोलोनि बिबानाव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायाव आवाज दैखांनायनिफ्राय आनजायनानै थानायखौ नुनो मोन्दों। मानोना बिसायख'थिनि समाव हिमन्त बिश्व शर्माया सा-सानजा रायजोफोरखौ लानानै गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। थारैनो मणिपुरनि हिंसायारिया दासिमबो जोबस्राङैनि आन्दोआव राजखान्थिनि महर लाबाय नामा होननानै गोबां सांग्रां नोगोरारिफ्रा सावरायगासिनो। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि बे हिंसायारियाव न' बां सावजानाय, मानसि गोमानाय नखरफोरनि गोसोआवसो दंसै सानथ्रहायै दुखु दाहा। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।